는 의외 안 가기다 호소이 회 앙리 꿈은 가캄세나 하이 프라이 캡서 앙리 사야 어다고 능공지 불핀드 능이 보라 하리고 그다음에 쌍피강 허브 핀드 semau salai ni tawaya gebang long jalan bai poro puraisa ayo poro puraisa semau salai ni tawaya gila hari jalan bai Kuni dauda yanam bai dima dipaka Susi dah Gapsa kita apa? Ai kenang aku kepse. Nena doang nang ni bahag engkam kursi kulana. Mabla sampai kenapa? Engkam masih sigma lambai. नै जोनोमगिरि अनसुलिमा खोनादों आं नोंनि गाबज्रिनायखौ नुहुरगासिनो दं दाबो नोंनि आखाइनि ओंखाम थोरसिखौ दुखु दाजा आयै गोबाव सम गैला बड'लेण्ड मोनब्लानो जाहैसिगोन आं नोंनि आखाइनि गोथाव ओंखामखौ आयै आइ हेलेना आइ गायदे नोंसोर गाम्बारि बिरगोस्रि महरै जोनोम लाफैफिनदो जोंनि न'खर नोंसोर जिउनि बेसेनाव बड'लेण्डखौ मोननो हास्थायगासिनो दं हनै बर'फ्रा आं गाम्बारि सिख्ला आं बिरगोस्रि सिख्ला थांगौ जों गराय दाब्रायनानै बर'नि सुथुरजों दावहा नांनो हुसियार फैगौ हनै फैगौ हनै खुगाजों लादों बुथिं आथिंजों गराय जेथिं आखाइ थुंग्रि सिथिं जोहोलावजो गाम्बारिया बड'लेण्ड दावहायाव बाजों फैगौ जोहोलावजो बिरगोस्रिया हुसियार बर'नि सुथुरफोर हुसियार आंसुनियाफोर हुसियार हेंथागिरिफोर हुसियार हुथाय खेबस'फोर हुसियार दावहा नांगोन जों फेजेनखागोन जिउ गारगोन जों देरहाथारगोन रायजो मोना